खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनै आं मानि सायाव भिडिअ लाबोदों नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। दिनै आङो आदा देरहासात इस्लारिनिसिम फंनैसो आं शेयार खालामनो होननानै भिडिअ लाबोनाय जाबाय। माने आदाया फोरमायदों आरोना गावनि भिडिअआ डिलिट जाबाय होननानै। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर। सासे हारिनि थाखाय गावनि दुखु दाहा खस्थ' न'खरनि फेमिलि गारनानै गोजान गोजान थांनानै बिथाङा खस्थ' खालामनानै गावनि भिडिअआव मोजां मोजां कन्टेन्ट होनानै शेयार खालामदोंमोन। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेफोरबायदि मोजां कन्टेन्ट लाबोनोबा जोबोद खस्थ' खालामनांगौ जायो। जोबोद दुखु खस्थ' दोनथ'नानैबाबो खस्थ' खालामनांगौ जायो। बिनि थाखायनो जोबोद दुखु मोनदों आरोना। बिथाङा हारिनि थाखाय थैनाय फेमिलिफोरनि न'खराव थांनानै जोबोद खस्थ'जों बिथाङा भिडिअ बानायहैयोमोन। जोबोद दुखु मोनदों आङो। जोंनि सिमोनसापुरि सानजारि नोगोराव फैदोंमोन, जोंहानि न'आवबो फैदोंमोन आरोना। बिनि थाखायनो आङो भिडिअखौबो नायबाय थायो नालाय जोबोद दुखु मोनदों आरो। बे दुखु मोननायखौ लानानैनो आंबो दिनै आंनि फिसा चेनेलावबाबो शेयार खालामनो होननानै फंनैसो शेयार खालामनो होननानै आङो भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना। लोगोफोर गाज्रि मोननाङा। मानो होनोब्ला हारिनि थाखाय बेफोरबायदि कन्टेन्ट मोजां लाबोग्रायानो खम। बिनि थाखायनो बिथांनि चेनेला जाफिनोब्ला जोबोद मोजां मोनगौमोन। दा जायो जाया गावनि खाफालसै ना मा होनो लोगोफोर। इउटुबनि खोथा मा भिडिअ होफ्लांखो ना मा खालामफ्लांखो सोरबासो माबा खालामफ्लांखो जों बेखौ मोजाङै मिन्थिया आरोना लोगोफोर। अब्लाबो जोबोद दुखु मोनदों आरोना। मानोना खस्थ' दुखु खालामनानै बिथाङा जोबोद कन्टेन्ट लाबोयोमोन। मा खालामनो लोगोफोर, इउटुबनि खोथाखौबो आरो हमनानैनो मोनला मानि थाखाय बेबायदि जायो। जोबोद दुखु मोनदों आरोना आङो। बिथाङा जे इमान खस्थ' खालामोमोन, गोजान गोजान थांनानै मुंख्लंफोरनि न'खराव थांनानै मोजां मोजां कन्टेन्ट लाबोयोमोन, मोजां मोजां खोथा शेयार खालामोमोन। दा भिडिअआनो डिलिट जाबायनो। गावनि मोनसे चेनेल दंबायो, बेयाव फेमिलिनिल' बिथाङा शेयार खालामो आरोना। बिथाङा सोरबाफोर मिथिनो लुबैयोबा फोरमायगोन होननानै बुंदों गावनि चेनेलावनो। ओमफ्राय उनावबो मिथिगोन होननानै आं मिजिं थिनानै थाबाय आरोना बिथांनि बुंनायफोरखौ मानि थाखाय बेबायदि जाखो। ओमफ्रायो दा आदानि बुंनायखौनो नोंथांमोना नायलांदो आरो दै। बयबो मिथिखाबाय जानांगौ। गिदिर गिदिर इउटुबारफोरनियावबो मिथिखाबाय जानांगौ। आंबो थेवब्लाबो आंनि चेनेलाव फंनैसो बाथ्रा शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामनाय जाबाय आरो लोगोफोर। बियो आंनि सेकेन्ड चेनेल आरो आंनि हेड चेनेल देरहासात इस्लारि इउटुब चेनेल दङ। दा बिनि गेजेराव आङो फोसावहरनो साननाय बाथ्राया बेनो जाहैबाय, देरहासात इस्लारि इउटुब चेनेला बहुद गिदिर खैफोदाव गब्र'बाय आरो बियो माब्लाबाबो सिखांफिननो हानाय नंलिया, आङो बेखौ सानो। दा जास्ट आङो बेखौल' एक्सप्लेनेसन होहरनो सानबाय रायजोफोर। आङो माब्लाबाबो गोरोन्थि मावबोआखैमोन आरो सानो आङो माब्लाबाबो भुल खामानि मावबोआखैमोन होननानै। नाथाय जाय जाथाया जानानै थांबाय बियो एकदमबारे बहुद दुखुनांथाव। आरो दिनैनिफ्राय लानानै देरहासात इस्लारि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना फिन मोनफिनबावनाय नंलिया। आङो सानो बे बारावनो आंखौ जातिनि हाबा मावनो थाखाय रिटायार होबाय, आङो बेखौ सानदों आरो। ओमफ्राय आंनि गोसोआवहाय जेबो आफसुस गैया रायजोफोर। नैबे ब्लग चेनेला आंनिया थाबाय थागोन। ओमफ्राय देरहासात इस्लारि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना सार्च खालामबाबो मोननाय नंलिया। नोंथांमोननि साबस्क्राइबार मोनसे अपसन थाया होनब्ला, बेयाव नायब्लाबो नोंथांमोना मोननाय नंलिया। बियो अरायनि थाखाय आंनि जिबननिफ्राय बियो ओंखारनानै थांबाय। बिनि रिजनखौ मोनथिनो लुबैयोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरोब्लानो जाबाय बेखौ मा जाहोननि थाखाय बेबायदि खालामनाय जाखो। ओमफ्राय आङो सानो
आंनि जाथिनि गोबां जाखिनि बाथ्राफोर बुंबोनाय आरो जाबायदि मावनानै आङो फैबाय बियो आंनिया बेयावनो थुंगेफैबाय आरो आं मावबोनायजों लोगोसे आङो सानै बिदाफोरखौ लामा होनानै गारबोदों बिथांमोनानो आंनि जानानै मावलांसिगोन आङो बेखौ सानो आङो आदा बि राजा बिथांनि चेनेलखौबो आंनो खुलिनानै होदों ओमफ्राय आदा उप्रि दैमारि बिथांनि चेनेलखौबो आंनो खुलिनानै होदों ओमफ्राय आनफर्चुनेटलि आंनि बे देरहासात इस्लारि इउटुब चेनेला दिनैनिफ्राय गैलिया ओमफ्राय आङो बेखौ आफसुसबो जायाखिसै आङो गोबां नाजादोंमोन नाथाय नाजासेयावबो आंनि आखाइनिफ्राय बियो ओंखारलांबाय दा बियो मोनसे सम आरो बोथोरनि थिननाय ओमफ्राय नैबे चेनेलाव आङो आंनि फेमिलिजों रायजो जानाय संसार जानाय बेखौ आङो होसिगोन दंबावोमोन मावबावनांगौ नाथाय असेयावनो आंनि मावनांगौ हाबाफारिया थुंगेबाय होननानै आङो सानबाय दा आदा उप्रिनो आङो बे लाइनखौनो होबोदों आरो आदा बि राजा बिथांमोन सबसे पावारफुल एक्स एन डि बि बिथांमोननोनो आं बे हाबाफारिखौ आङो होबोनाय जादों ओमफ्राय आंनि नैबे चेनेलाव अनलि फेमिलि ब्लगल' नुनो मोनसिगोन रायजोफोर ओमफ्राय नोंथांमोना जुदि हमदांस'नो हायाखैब्ला नोंथांमोना आंनि कमिउनिटि बक्सआवहाय बा कमेन्ट बक्सआवहाय नोंथांमोना सोंहर आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों रिप्लाइ होनो सेस्था खालामगोन बियो माब्रै जानानै थांखो ओमफ्राय आंनि बे चेनेलाव गोबां फैसाबो दङमोन ओमफ्राय बे फैसायाबो थांफाजोब्बाय दा मा जायो नैबे मासनि गेजेराव जुदि बे फैसाफ्रा फैयाब्ला आङो साननानै लासिगोन बियो थांजोब्बाय आरो दा जिखियानो जादोला रायजोफोर डेलि ब्लग नैबे चेनेलाव नुबाय थागोन आंनि फेमिलि ब्लग आङो मा मावो मा मावा फारसेनिफ्रायनो ए टु जेड नुबाय थागोन आरो आङो जिबनाव रावनिबो एगेन्स्ट आङो बाथ्रा बुंलिया माब्लाबानि समावहाय जाथिया अलखदाव गोग्लैथारबायब्ला रायजो राजाया जुदि थोनबाय थाबायब्ला बिनि डिटेल्सफोरखौ दिरुननानै आङो आलादा मोनसे चेनेल दिरुननानै आङो आपल'ड होनो सेस्था खालामगोन थ' रायजोफोर आंनि जाथि हारिनि थाखाय बाथ्रा बुंबोनाय आरो मावबोनायखौ नोंथांमोना मोजां मोनबोदों ना मोनबोआखैमोन बेखौ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना फोरमायहरदो आङो बेयावनो नोंथांमोनजों बिदाय लाथ'नो सानबाय स' थेंक इउ बर' हारि जिउ गोलाव जाथों बे रावा नैबे भिडिअआवनो जोब्बाय दे रायजोफोर